बाय रायजो राजा नोंथांमोन गोलाव सम जाबायमोन बा साननै सानथामसो जाबायमोन भिडिअ लाबोयैया ओरैनो खौरां बिजोंनिखौनो माखासे डाउनलड खालामनानै होबाय थानाय जादों थ' जों दिनैहाय गासैबो रायजो राजायाना सोरबा UPPL आवनो था सोरबा BPF आवनो था सोरबा BJP आवनो था सोरबा मायावबानो था राजखान्थि दोलोनि बिथांमोनाथ' आरो गोबां बाथ्रा बुंलायबाय थासिगोन दा खारन इलेक्शना खाथि सफैबाय नङा होमबा UPPL आ BPF खौ BPF आ आरो UPPL खौ कंग्रेसआ BJP खौ BJP आ कंग्रेसखौ नङा होमबा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलायलायबाय थाखासिगोन दा जिहेतु जोंनि बर'नि गेजेराव काउन्सिलावहाय मोनसे मा होनना बुंगोन फोरबोसो होननांगोन दे बेखौ जायखिजाया फोरबो जानो हागौ बा नङा होमबा फोरबो बायदिसो लानांसिगोन बेखौ जेब्ला इलेक्शन खाथि सफैयो केम्पेन जाहांहां जायो अब्लाना बयहाबो BPF आनो होन UPPL आनो होन गावबा गाव राजखान्थि दोलोखौ गोरा मजबुत खालामनो थाखाय बेखौ बुंलायबाय थागोन नाथायबा जोंनि बर' रावावहाय डाइरेक्ट जों बुजि मोनो नालाय ओंखायनो माखासे राजखान्थिफोरनि बाथ्रा बुंनायखौ एसे बोरैबाद्राय मोनो आरोखि खिन्थु स्टेटनिखौ नायोब्ला बिसोरनाबो बिराद गाज्रिसिन खिन्थु मोनसे हुदाया नैबे दङ बिथांमोननावहाय अखिल गगैया हिमन्त बिश्व शर्माखौ थिखोना रायगोन ओरैबायदि बाथ्रा बुंगोन माने मोनबा माने बुलायथारसिगोन माने होलायथारसिगोन बोलो सुलायथारसिगोन बेफोरबायदि नाथाय मा जै लोगो मोनोबाय सा लोंनाय जानाय एकदम दस लोगो आंगो लोगो बेफोरबायदि आरोखि नाथाय जोंनियाव मा जोंनि बर'नि राजखान्थि नालाय एसे बुजिलायलायो सार हाग्रामायानो होन प्रमद बर'आनो होन बिथांजों प्रमदजों बा हाग्रामा सारजों रायलायलायनो नागिरा खम बेफोरबायदि आरोखि जिखियानो जाला आंनि बे मोनसे भिडिअ लाबोनायनि खारना जाहैबाय राजखान्थियाथ' राजखान्थि 5 बोसोर फैबानो सफैगोन फैगोन थांगोन नाथाय जों राजखान्थिनि मुङाव दाङाबाजि गैलाया लाफानो बा बुदलायनाय सुदलायनाय गैया लाफानो माबायदिहाय गोजोनै बारहोनो हागोन जोंनि बर' रायजो राजाफ्राथ' भटखौ होगोन सोरबा सासेनो होगोन होद्राया नङा होगोन आरो खुंथायावबो फैगोन राजखान्थियाव गोबां बाथ्रा बुंलायबाय थागोन गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थेया जायो बिनि गेजेरावनो माब्लाबा एखनबा एसे रावफोरा सिलिङो एसे दानस्लिंलाङो आरोखि थ' बेफोराव एसे गाज्रि खोनायो जों लासै लासै राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि गथ'फोरखौनो माब्लाबा एसे गाज्रि वार्डखौ सोदोबखौ बाहायफ्लांसिगोन नामा बेफोरबायदि जायो थ' दा बाथ्रायै बाथ्रा BTRनि EM बिथां रनजित बसुमतारियानो बिथाङा जेरैबायदि गावनि बिसिनि बाथ्राखौ लानानै बुङो आंबो लाजिनाय मोनदों गावखौनो मानो होनना बुङोबा एसे दानस्लिंलांदों बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय सोदोबफोरा बेफोरबायदि जियानो जाया मानो आं थांखिनानै बुंबाय बिथांखौ सिदायैनो बुंबाय बिथाङाथ' आंनि सायाव बिराद एलार्जि जायो अफ्रि होनबाथाय थ' मेन बाथ्रा आंनि बेखौसो लाबोनो नागिरदों जों गोलाव सम हाथियार लानानै नांबोदों आरो सोरनि दैदेननायाव बावहाय सोर दैदेनगिरि दङमोन बा गिबि NDFB आफाद मुंखौ बबेयाव मोना कमेन्ट सेक्सनाव एसे रायजो राजाफ्रा लिरनानै हरोब्ला मोजां जागोन दे एसे कुइसन खालामनो लुबैदों NDFB नामखौ बबे डिस्ट्रिक्टआव बबे जायगायाव मोनजेना बे आरोखि आरो नैबे मोनसे कमेन्टआव आं नैबेखौ बुंहरगोन निसिमा ओनसोलनि दैदेनगिरिफोर बा फिसा फिसौ लाइमोनफोरब्लाबो बिथांमोना कमेन्ट सेक्सनाव बिथांमोना कमेन्ट दाहर नायनानैल' था बेल' आरोखि बे कुइसनखौ आङो क'क्राझार
बाक्सा अदालगुरि ना बेफोराव सोंहरनाय जाबाय थ' बिथांमोना एसे फोरमायहरोब्ला मोजां जागोन थ' दिनैहाय एनडिएफबि मुंखौ बबे जायगायाव जोनोम मोना आरो बबे जायगायावहाय एनडिएफबि नामखौ दोननाय जाजेना बिएसएफआथ' दिनैहाय बा बर' सिकिउरिटि फर्स बे बिएसएफ नामा अदालगुरियाव दोनजानाय जादोंमोन आरो बिएसएफनि सिगाङाव मा मुंमोन बेखौबो एसे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय किन्तु एनडिएफबि नामखौ बिएसएफनिफ्राय एनडिएफबि नामखौ बबे डिस्ट्रिक्ट बबे गामि बबे जायगायाव खोन्थाहरबानो जाबाय थ' बे मोनसे थांबाय थ' मोनसे आरो खोथाया जाहैबाय मा बाथ्राया जाहैबाय जों गोलाव सम एनडिएफबिनि आफादगिरि बिथां रन्जन दैमारि सारा दिनै जियालाव दिनैसिमबो दं थ' बिथाङा मानो थाखाय गवाखै आरो मानो उदां जायाखै उदां जायैनि खारनबो राजखान्थि नङा होमबा राजखान्थिया जुदि गोख्रोंबा जोंनि जेसेबां नांनानै थानाय जायफोर एनायै नांनानै थानाय राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ जुदि गोसो होयोमोनबा जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा आलाय सिलाय जानांनाय नङामोन आं सानो आरो एनडिएफबि आफादनि जिसिबां सोरबाया सिम्पोलाव लिरना हरनो हागौ नोंसोर एनडिएफबिफोरा खौसेथि गैलाया नंगौ येस राइट बे खोथाखौ बुंहरगोन आं मिथिगौ खौसेथिनि खारना ओरैबायदि रावबो न'खरसेयाव बे आसि थाइबा दङना गोलाव गुसुं बिदा फंबाय असेनि गेजेरावबो जुदाया जायो एग्जाम्पलाव आं बेखौल' गुसुङै बुंनानै दोनबाय थ' दिनैहाय रन्जन दैमारि सारा दिनै समबार ना दिनै बियो बेसेबांबा दिननि थाखाय सुटियाव फैदों नोंथांमोना भिडिअ भिजुएल एसे खोन्थानानै होगोन दिनै फार्स्ट टाइम सारखौ बेसेबांबा गोलाव समनि उनावहाय नैबे भिडिअनि गेजेरजों आं लाबोनाय जादों सार रन्जन दैमारिया फैदों थ' बिदिब्ला आं गोलाव बाथ्रा बुंनो थानाखै गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोननो नैबे भिडिअ भिजुएलखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ थ' नायनानै लाग्रोदो जोबथारनायाव आं नैबेखौल' बुंगोन एनडिएफबिया फार्स्टआव बिएसएफमोन बिएसएफनिफ्राय एनडिएफबि मुंखौ बबे डिस्ट्रिक्टआव लायामोन आरो बबे गामियाव बबे जायगायाव कमेन्ट सेक्सनाव लिरना हरनोखौ दाबाव नों सिगां जादो र' ओइ गारिया बेयाव सोदो अब अपनी पिछड़ आहो đâu thì hai thằng có được. Đây.